आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो ना सारनायनि मोनसे मायदि गोनां भिडिअ देखायगोन, नोंथांमोना नायलांदो बिदिबा। मालुआ सुपारभाइजारब्रा बे ना सारनायनि। मारै होनदोंमोन नोङो? मा होनामोन? थांगोन दुब्लियाव। खुसिया दंना गैया जा? खुसिया थागोन ना थाया खुसिया? मनियासो मानै मोनजादों हाजावनाय समाव। ओरै मासे थैनो थाबावदोंसो ओमफ्राय आरोबाव बेखौनो आं बैयाव थानानै मोनलांबाय। ओरैहाय ओरैनो थालांदों। ओरैनोखौ नुसनाखै नोङो? बेखौ नुसनाखै, ओरैनो माबा थानांगौ। खुसिया थागोन, गुबुन गोजाना जेरावबो खुसिया थागोन। जायगा खुसिया थाथावथावना। जोलैयाथ' दंखायो। ना सारग्रा सोलायलायबाय, एबारना सेंग्रा मानसि सारबाय। एबाराव हले हुर हुर रानजोबसिगोन दैया। गोगोम बोलो दंखायो नैबे सारग्राना, ना सारग्राया। थागोनलै, दैयासो गिदिरना दाबो। खालामनायलाय खोनाबाय? सिनारिखौबो एसे देखायनोसै। ओइ दैज्लाङावहाय गासिबो दै जाजोबो। ओइ बे लोमजोबो ओरैहाय। 6 मास दै, 6 मास गोरान जायो बे जायगाया। नैबे जायगायावनो जिरायो गोलोम बोथोराव गामिनि रायजो राजाफ्रा। सारखांबायमोन नाखौलाय, खिन्थु नायानो 100 ग्रामबो गैया। ओरैनो खस्थ'ल' जाबाय, बेखार जाबाय। दिनैनो ना सारनाया ओरैनो बेखार जाबाय। खुसिया मोनबाबो हामगौलाय मासे मानैसो, गैया। बेखार 100 ग्रामानो गैया नाया। गैया खुसिया गुदुं गैया? हा? गैया।
नायानो गैया ना मावा गोरलै गोरलै गोरलैसो लाथाय गोलै दङलै दङ बै दैसायाव लांखानानै सुहैनोसै एसे नायानो गैया बफंफिनबायसो नै दैखौ बेखौ बफंखावनानै खुसियासो जावनोसै बै गुदुङाव खुसिया दङ बेखौ बफंखांबाय ओमफ्राय दैया ओरै रानजोबबा जावनोसै जारलालै दिनै खुसियाबो गैया नाबो गैया बेखार खस्थ' जाबाय नायानो गैयालै माल माथाखौ सुजोब्बायसो नै बेल'नो नाया 100 ग्रामल' एथ' खस्थ' सारदानिबो नुबाय नाया मोनाखिसै ओरैनो खस्थ'ल' जाबाय 100 ग्रामसोल' मोनबाय नाखौहाय गैया ओरैनो बेखारसो दिनैहाय खुसियाबो मोनाखिसै नाबो मोनाखिसै दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों।